खुलुमबाय दैमा दैसा बिलो बिलोमा हाजों समायना रमायना मिथिंगाजों आसामपुरि নদী যান জুড়ি বিল পুখুৰী আৰু আদি প্ৰাকৃতিক সৌন্দৰ্যৰে ভৰপূৰ অসম बायदि हारिमु हारि आरो माहारि साम' खांख्राइ बायदिसिना नानि बाख्रि বিভিন্ন কলা কৃষ্টি জাতি জনগোষ্ঠীৰে ভৰা আমাৰ এইখন অসমভূমি फालांगि खालामो रां खामायनो सरखारनि ना बिफाना राहा लायो ना फिसिनाय बायदि आसनि आरो संरैखानि लामा दिन्थियो जोंबो आखाइ हमलायनानै ना बिफाननि मददजों गावनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि राहा लामा लादिनो दैमा दैसा बिलो बिलोमा हाजों समायना रमायना मिथिंगाजों आसामपुरि फालांगि खालामो रां खामायनो सरखारनि ना बिफाना राहा लायो ना फिसिनाय बायदि आसनि आरो संरैखानि लामा
खुलुमबाय आं बिटिआरनि ना फिनाय जुनाद फिनाय आरो मोसौ फिनायनि इएम हिसाबै आङो एबार बे बाराव बिटिआर हालामाव जोंनि जि माने समाज बे समाजखौ ना फिनानै आरो मोसौ फिनानै अमा दाउ फिनाय आबादखौ खालामोब्ला गोबां रां लाभवान जानो हायो आरो गाव सेल्फ मोनसे इमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौबो बा इमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनायाव गोबां सहाय जायो गुबुन हादोराव जे रोखोमनि दावगासारनाय जों बे बिजोङाव नुदों थिग बेनिखायनो बे बाराव जोंबो बिटिआर सरकारा ना फिनायखौ जाहाथे बयबो आखायाव लायो बेजों जाहाथे रां खामायनो हायो बेनि थाखायनो जोङो गोबां ना फिग्रा रायजोफोरखौ फुख्रि जावनानै होनाय सुबिदा लादों आरो गामि गलानि जि रायजो राजाफोर दङ बे रायजो राजाफ्राबो जाहाथे गामियावनो थानाय जि सक गला बेवहाय ना फानहैनो हायो बेनि थाखाय जोङो मटर साइकेल उइथ आइस बक्स जोङो एबार बिटिआर सरकारनिफ्राय होदों आरो फिसारि डिपार्टमेन्टखौ मोनसे जौगाथाय थासारियाव लाबोनो थाखाय रेभिनिउ भिलेज हिसाबाव जोङो फुख्रि 10 बिघा खरि फुख्रि जावनायनिबो जों मोनसे आसनि मोननो हादों आरो जे जायगायाव गोबां गुवार बिलफोर दङ बेफोरबायदि बिलोफोरखौबो जोङो फांथेनानै साब सिखोन खालामनानै गोबां ना फिनायनि सुबिदा जों बानायनो थांगासिनो दङ बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो ना फिनायखौ जाहाथे गावनि जिउनि आंगो मोनसे थांना थानायनि राहा हिसाबै जाहाथे बानायनानै लायो आङो बिटिआरनि इएम जानानै गासैबो जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजाखौ खावलायहरबाय